बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि हिसाबै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मावफुंनो थाखाय थि खालामदों। जोंनि समाजाव गुन गोनां सोलोंथाइखौ जांख्रिथाय महरै लाबोनो थाखाय गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै फोसावनाय मोनसे बा एवार्डनेस लाबोनाय मोनसे थांखिजों दिनै बे साइकेल रेलिखौ लादों। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव दासिम जों नुदों लांदां भाबै जेबो होबथानाय गैयाजासे जौ जुवा समाजारि बेरेखा खामानिफ्रा गोबांनिफ्राय गोबां जोंनि समाजाव जाबोदों। आरो बेनिनो बिदिन्थि हिसाबै जोंनि समाजाव बे रोखोमनि जानाय हाबाफारिखौ मिडियानि गेजेरजों नुदों आरो गोबांथार जोंनि एबसुनि मावखुलिफ्राव थांनानै बे रोखोमनि बिजिरनाय हाबाफारिखौ समाजनि मानसिफ्रा गाव गावनो नुदों। दा बेखौ बे थासारिखौ गैया खालामनो थाखाय दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गायजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गामिफ्राव थांनानै मेसेज होनाय मोनसे हाबाफारिनि उद्देश्यजों बे साइकेल रेलिखौ लादों। सरकारा मोनसे आयेन बनायदोंब्लाबो बेखौ रोखायै मोनसे होबथानाय मिथिनाय बे मोनसे परिबेगा जायाखै। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला सरकारि बायै आयेननि दण्ड मोनो। दा बेखौ मोनथिसेयावबो दिनै उन्दै बैसोआव जोंनि बर' समाजाव हाबा जादों। आरो बेजों लोगोसे न'खर थाखानाय संसार जाखानाय मानसिफ्रा गुबुनारि हारिफोरजों थांनानै न'खरखौ गुबुंले खालामदों, गावनि गथ' गथाय न'खरखौ आलाय सिलाय खालामनाय बे रोखोमनि परिबेगा जोंनि गेजेराव जादों। दा बेफोरो जाहाथे जाया, बेफोरखौ खालामनो नाङा। दा बे मेसेजखौ होनो थाखाय दिनै बे उद्देश्यजों साइकेल रेलियाव जोङो बुंफालांनाय जादों। आरो लोगोसेयैनो जोंनि समाजाव खोमसि फोथायनाया गैया नङा, माने बे रोखोमनि दङ होननानै समाजाव गोबांथार मोनसे इम्पेक्टआ गाज्रियै गोग्लैदों। दा बेखौ जोङो गैया खालामनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा समाजाव बुंदों मोजां रोखोमै बे रोखोमनि खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय जोङो खावलायदों। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव फरायसाफ्रा जेखिनि जौ जुवा ड्राग्स बे रोखोमनि लानाय बियो जोंनि बर' समाजाव दासिमबो जोबाखै, बरन्स बियो उन्दै उन्दै बैसोआव बियो बारायनोसो लादों। दा बेखौबो जोंनि फरायसाफ्रा बिनिफ्राय सांग्रां जानांगौ, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। बे मेसेजखौ होनो थाखाय फरायसाफोरखौबो लाफानानै मिशन सास्टेनेबल चेन्ज लोगोसे जोंनि जि मावथांखि हिसाबै गोजोरसारि मोनसे सोलायनाय, समाजाव जे मोनसे गोजोर सोलायनाया फैनांगौ, बे थांखिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावथांखि हिसाबै लादों। आरो गासै आसामावनो दख'रा जिल्लाया गामियाव थांनानै साइकेल रेलि खालामनानै गामियाव मोनसे मेसेज होनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा लिंनानै रायजोफोरजों ज' जिरायनानै बेखौ बाथ्राफोरखौ बुंबोगोन। आरो बिनिनो गामियाव बै एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो जोंनि गेजेराव जे गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ फरायसाफ्रा, आरो जोंनि फरायसाफ्रा जे समाज बेरेखा मावनाय खामानिफोरखौ गोजानाव दोननांगौ, बेखौ थोंजोङै गामिनि मानसिफोरजों जिरायफानानै बेखौ मेसेज होबोनानै गामिनि मानसिफोरखौ समाजनि दैदेनगिरिफोरखौ रिजुलेसन आकारै लाहोबोनाय मोनसे बे थांखिजों जोङो खामानि मावनो थाखाय साइकेल रेलिखौ खालामनाय जादों। बैसो गोनां आदामोन आबौ बैसोनि मानसिफ्रा साइकेल सालायनो फैदों, बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव, जोंनि थाखाय माने बिथांमोनखौ साबायखर बावनो नांगोन। दा बे रोखोमनि बैसो गोनां मानसिफ्रा फैनानै समाजखौ मोनसे चेन्ज खालामनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे मा बुंगोन रंजाथाव आरो गोजोनथाव मोनसे मेसेज। सम आरो माने बेनि थासारिखौ नायनानै जि समाव जोङो साइकेल रेलि खालामनो दिनै परिबेक जोंहा मोनफैबाय, सान्दुंनिफ्रायबो गैया, गुदुं मोनसे परिबेक जोंहा बोथोरा गैया, अखाबो गैया। दा अखा बोथोराव लायोब्ला जोङो बोरै साइकेल सालायनो, 40 डिग्री 45 डिग्रियाव जों बे रोखोमनि फरायसाफोर आरो समाजा बोरै साइकेल सालायनो। आरो खामानि दामानिखौ नायनानै जिहेतुके दैज्लाङाव लाद्रायोब्ला हालेवनायनिफ्राय दा जिहेतुके माइ हाहांदोंसो, बिनिनो जों सप्तासे गेजेराव जों फोजोबनो हायो। दा बे पलिटिसियानफ्रा पलिटिकेल भिउजों नायदों, दा बेखौ जोंहा जेबो बुंजानांगौ दरखार गैया। नाथाय जोंहा मोनसे समाजखौ चेन्ज खालामनो थाखाय जोंनि मावनो सुबिदा जि समय दङ बे समयजों जों लादों। दा बेयाव बिथांमोना गोबां बाथ्रा बुंनो हागौ, बिथांमोननि पलिटिकेल लाबालाबजों बेयाव जों खर' सायाखै। आरो बिथांमोना गावसोरनि बुंनांगौखौ बुंनानै जोंनि मावनायखौ जुदि मोजां रोखोमनि साक्सेस जायोब्ला बिथांमोना उनावहाय नुगोन। दिनैनि हाबाफारियाव सायाव जों बुंनो सानदों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि बड' चेनेल नायगिरि मोजां मोनगिरि साफ्रोमसिम गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। बड'फानि गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि आरो बड'फानि बोसोन फिलसफि आइडिय'लजिखौ सिगाङाव दोननानै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावलांबाय थागोन। दा बेजों लोब्बा लाखिनानै
खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै साइकेल सालायनाय हाबाफारि लानाय जादों। बे साइकेल सालायनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर' समाजाव मोनसे गामि गामि सुबुंफोरखौ फोजाखांनाय, सोलोंथाइ बिथिङाव जावरिखांनाय, समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानाय बायदि बिथिंखौ जोङो सांग्रांथि होनो थाखाय दिनै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे साइकेल सालायनाय हाबाफारिखौ लानाय जादों।